खुलुमबाय गिबियावनो क्रिसमासनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बे समावहाय बावहरग्रोनाय जाबाय। नंगौ आं दिनैहाय नैबे गसागाव महकुमानि सिङाव थानाय अमृतपुर चिएनआइ चार्चनि लांगोनायावहाय दंफैयो। बिथांमोना दिनैहाय क्रिसमासनि मुङावहाय मोनसे गाजा गोमजा हाबाफारिनि गेजेरजोंहाय दिनैहाय जिसु जोनोम जानायनि मुङावहाय नैबे गाजा गोमजा फालिनायखौ जोङो नुनो मोन्दों। बे समावहाय जोङो माखासे बाथ्राफोरखौ मिन्थिनानै लागोन जे बे अमृतपुर चिएनआइ चार्चनि गिर्जायावहाय हाबलाय ओंखारलाय खालामग्रा सासे गागि सुबुंनिफ्राय जों नैबे माखासे क्रिसमासनि मेसेजफोरखौहाय नैबे समावहाय खोनासंगोन। नैबेनो जाहैबाय बिसोरो क्रिसमासनि मुङावहाय नैबे गावसोरनि चार्चखौहाय गिदिंनायखौ जोङो नैबे समावहाय नुनो मोन्दों। गाजा गोमजा बयबो खौसेयैहाय दिनैनि नैबे जिसु सारि जानायनि मुङावहाय बिथांमोना नैबे गिर्जानो गिदिंदों आरो गोबां लाइमोनफोरजों लोगोसे बोराय बेन्थ' उन्दै गेदेर बिथांमोना दिनैहाय जिसु सारि जानायनि मुङावहाय नैबे चार्चनि लांगोनायावहाय दंफैयो। सासे नैबे अमृतपुर चिएनआइ चार्चआवनो हाबलाय ओंखारलाय खालामग्रा सासे गागि बिथांनिफ्राय जों माखासे मेसेजफोरखौ नैबे समावहाय मिन्थिनानै लागोन। आच्चा दिनैहाय जे गोबां बर' खृष्टियान धोरोमारि बिथांमोना जिसु जोनोम जानायनि मुङावहाय गाजा गोमजा मोनसे गिर्जानो साजायनायजों लोगोसेनो जिसुखौहाय खुलुमनायखौ जों नुनो मोन्दों। दा नोंथाङा दिनैनि खौरांनि गेजेरजोंहाय गासै बुहुमाव थानाय सुबुंफोरनो मा मेसेज होनो सानो? गिबियाव बड'लेण्ड बुब्लिनिसिम गोजोननाय हेपि क्रिसमास जासिग्रोबाय। दिनैहाय बेखौनो जोङो गोजोननाय होनो जासिदों एबा मेसेज होनो हास्थायदों जे 2000 बोसोरनि सिगां जिसु ख्रिस्ट'आ बे बुहुमनि सुबुं माहारिफोरखौ पापनिफ्राय बासायनो थाखायहाय जोनोम लाफैदोंमोन आरो बे संसाराव जोनोम लाफैदोंमोन आरो दिनै जोङो बे 2022 मायथाइयावहाय जों आरोबाव बिनि जोनोम सानखौहाय जोङो मोनफिननो हादों। बेनिखायनो जोङो जोबोद रंजानाय आरो गोजोननाय जासिनो हास्थायदों बे बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय सारा बुहुमनि ख्रिस्टि सिबियारि बिथांमोनखौ। मानोना जिसु ख्रिस्ट'आ बे बुहुमाव जों सुबुं माहारिफोरखौहाय बासायनो थाखायहाय फैदोंमोन। नंगौ बे समावहाय जोङो अमृतपुर चिएनआइ चार्चनि सासे गागि बिथांनिफ्राय गोबां बाथ्राफोरखौ मिथिनो मोनबाय। बिथांमोना जाहैबाय 25 डिसेम्बरखौहाय गाजा गोमजा